खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों माने दिनैनि भिडिअआ जाहैबाय मा दिनै आं Y2Z जाहाय बुंगोन नोंथांमोननि गेजेरावहाय मानोना डक्टर अनजालि दैमारि बे मेमआ दिनै BPF निफ्राय गावनि सेक्रेटारि पर्टफलिय'निफ्राय दिनै रिजाइनेसन होबाय दा बिथाङा मानि थाखाय हठात रिजाइनेसन होखो मा जाहोन बिनि आन्दोआव मा थानो हागौ बेखौनो आं नोंथांमोननि गेजेरावहाय जायफोरनोखि माखासे सर्सफोरनिफ्राय मिथिनो मोननायफोरखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै होनोसै आरो जुदि नोंथांमोना आंनि बुंनायजों नोंथांमोननि मोन्दांथिफोरजों बाथ्राफ्रा बेसेबां माने मिलायखो नोंथांमोना बिनि सायावहाय नोंथांमोनहाबो रिजायनानै नायनो हागोन स' फैदो अब्ला नोंथांमोननि गेजेरावहाय डक्टर अनजालि दैमारि मेमखौ बिथांनि माखासे बाथ्रा बुंनायनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंगोननानै होगोन नागिरबाय बिथां डक्टर अनजालि दैमारि मेमखौहाय जोंनि बर' समाजाव मिन्थियै रावबो गैया बिथाङा जाहैबाय दानि जेनेखि रन्जन दैमारि DR सारनिनो माने असे बिनानाव बिथांनि आंगोनि असे बिनानाव माने DR सार एबा रन्जन दैमारि सारनिनो बिथाङा असे माने बिनानाव आरो जाय समाव मोनसे समाव बिथाङा माने आसामनि माखासे पुलिसफोरजोंनो बिथाङा किडनेप खालामजादोंमोन बे माखासे प्लेन पलिसि खालामदोंमोन होननानै जों बिथांनि खुगानिफ्रायनो मेडामनि खुगानिफ्रायनो जों मिथिनो मोनदों दा बिथाङा मैया 29 मार्च खालि बिथाङा गावनि रिजाइनेसन लेटारखौहाय दिनै गथायबाय आरो मोनफ्रोमबो दिनै ससियेल मिडिया प्लेटफर्मावहाय बेयो दिनै गोसारजोब्बाय दा एक्सुवेलि दिनै नोंगौ BPF राजखान्थि हान्जानिफ्राय माने मोजां दैदेनगिरिफ्रा माने ओंखारजोब्बाय मा जादों बुंनो हाया रायजो राजा नोंथांमोन थारैनो BPF नि गेजेराव मा जामारदों दिनै मानि थाखाय ओंखारजोबदों मोजां दैदेनगिरिफोरखौ नों नायदो जेनेबा बिस्वजित दैमारि साराबो बै समावनो ओंखारनानै थांबाय BPF खौ नागारनानै थांबाय मानोना जों गोबां समाव मिथिबाय थादोंमोन कि बिस्वजित दैमारि सारा जे BPF नि एडभाइजारमोन होननानै जों मिथिबाय थादोंमोन नाथाय बियो ओंखारलांबाय बिनि उनाव चन्दन ब्रह्मआबो ओंखारलांबाय आरो बिनि उनाव नै खाम्फा बरगयारि साराबो ओंखारलांबाय आरो BPF नि माने गाहाय नेहाथारियाबो ओंखारदोंमोन BJP आव जइन जादोंमोन आरो बिथाङा दा BJP निफ्राय फैफिनबाय दा बिदिनो ओरै जागासिनो दं दा एक्सुवेलि अनजालि दैमारि मेमआ दिनै हठात मानि थाखाय माने ओंखारखो थारैनो बिथाङा BPF आव थानायनि गेजेरजोंहाय नांगौ बायदि खामानिफोरखौ मावनो हायाखैसै नामा रायजो राजाफोरनो जेरैबायदि मदद होनांगौ बेखिनिखौ जाफुङाखिसै नामा DR सारनि केसनि बाथ्राफोरखौहाय BPF आव थानानै माने नांगौ रोखोमै खामानि मावनो हानाय जायाखैसै नामा NDB ex-NDB ब्रादारमोननि जेनाखि केसफोरनि बाथ्राफोर बेफोरखौ मोजाङै मावनो हायाखैसै नामा गोबां मोनसे कुइसन सिखारदों आरो एसे सप्ताथामनि सिगां मोनसे जोंहा मोनबाय थादोंमोन ex-NDB माने इउनाइटेड फरामाव ex-NDB निफ्राय गोदान मोनसे माने राजखान्थि हान्जा दानायनि मोनसे खोथा फैबाय थादोंमोन आरो दिनै माने गोबां रायजो राजाफ्रा बेखौनो मोनसे आसा खालामदों एबा बेखौनो मोनदांदों कि आवगायानो कुइसन सिखारबाय थाखादोंमोन थारैनो मा बिथांमोना जुदि राजखान्थि हान्जा दामारोब्ला बे राजखान्थि हान्जानि आफादगिरिया सोर जागोन नेहाथारिया सोर जागोन थारैनो मोजां दैदेनगिरिया जाथारनांगोन अब्लासो रायजो राजाफोरनि अननायखौ मोनगोन बे मोनसे कुइसन फैबाय थादोंमोन आरो गमामा जुदि बिथांमोना जुदि अकल बर'फोरनि भटखौ लानानैल' राजखान्थि दानो नागिरदों नामा बेबो गोबां कुइसन सिखारदोंमोन माने जुदि बेबायदिबा बिराद गिदिर गोरोन्थि जागोन मानोना जों गुबुन जाथिफोरनि भट मोनाबा देरहानांगौआ गोरलै नंखाया बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ दा गतिके दिनै अनजालि दैमारि मेमआ दिनै राजनितियाव जायफोरनाखि राजखान्थिनिफ्राय फैनाय मानसिफोर बे राजखान्थिनिफ्राय फैनाय मानसियाथ' मालाबाबो राजखान्थिखौ नागारनानै थाथावना नङाना नङा होमबा बियो जुदि अबेबा मोनसे राजखान्थि हान्जाखौ नागारबाय जेब्ला बियो फिन आरो मोनसे गुबुन राजखान्थि हान्जायाव हाबफागोनखा नङा होमबा मानोना समाजनि खामानि मावनांगोन बयनिबो सुजुग होनांगोन दिनै नोंथांमोना नायबानो जाबाय खाम्फा बरगयारि साराबो दिनै नागारनानै बिथाङा दिनै UPPL आव जगदान जाबाय आरो बिथाङा दिनै टिपकाइ समस्तियावहाय एबा प्रबतजरा समस्तियाव बिथाङा इनचार्ज हिसाबै खामानि मावबाय UPPL निफ्राय आरो बिदिनो दिनै अब्ला जों फिल खालामनो हादों जे डक्टर अनजालि दैमारि मेमाबो दिनै बिथाङा BPF खौ नागारबाय जेब्ला बिथाङा मा BJP आव हाबसिगोन नामा मा मेडामा दिनै UPPL आव हाबसिगोन नामा ना मेडामा दिनै गोदानै दानो थांनाय जेनाखि पलिटिकेल हान्जा बिनिनो गाहाय बिबानखौ लागोन नामा बे कुइसना जाहैबाय मा रायजो राजाफोरनिफ्राय माने ओंखारनाय कुइसन
माने फ्राय गोबां माने मानसिफ्रानो दाखालि जे समाव डिक्लेयार खालामदोंमोन एनडिएफबि ब्रादारमोनहा जे गोदान पलिटिकेल हान्जा दागोन होननाय लोगो लोगोनो एक नाम्बार मोनसे बाथ्रा फैखादोंमोन बेनि हयथ' आफादगिरि आरो नेहाथारिया डक्टर अनजालि दैमारि मेमआ जागोन बे मोनसे एकदमबारे मानसिफोरनि बिसास आरो मानसिफोरनि फोथायनायमोन मिथिबायना जायफोर बाथ्राखौ आङो नोंथांमोननि गेजेराव दाखालिनि मोनसे भिडिअ आं बुङाखैमोन बुंथावामोन दा दानि जों बयखौबो सुजुग होनांगोन नङा होमबा जोङो मानोना बिथांमोनहा साफा राफोद माने दैदेनगिरि गोजा अनजालि दैमारि मेडामखौनो होन बिथांनावबो माने बिबेक दं हारिनि सेन्टिमेन्ट दं जातिनि सेन्टिमेन्ट दं जातिनि थाखाय बिथाङाबो खामानि मावनो गोसो नङा होमबा दा बिनि गेजेराव आरो गोबां बाथ्रा फैदों दा गतिके जोङो सुजुग होनांगोन बयनोबो जुदि बिथाङा नट डाउट गोदान पलिटिकेल हान्जायाव थाबाय थानानै बिथांखौबो मावनो सुजुग होनांगोन बा बिथाङा बिजेपियाव थाबाय मावनो सुजुग होनांगोन बा बिथाङा इउपिपिएलआवनो थाबाय मावनो सुजुग होनांगोन मानोना बिथांमोनहा थरफा हारिनि अलंबार बायदि मानोना बिथांमोनहा जेरै नोङो बुंनांगोन हाग्रामा महिलारि सार प्रमद बर' सार अनजालि दैमारि सार मेडाम ओमफ्राय रन्जन दैमारि सारमोन बिस्वजित दैमारि सारमोन हवखौ गेदेर ब्रह्म सारमोन रोनगोरा सारमोन बिथांमोन बायदि आरो गोबां दैदेनगिरिफोर दंबावो जायफोरनि मुंखौ आं लायाखै दा बिथांमोन दैदेनगिरिफ्रा थरफा जोंनि बर' हारिनिनो जोंनि जातिनिनो अलंबार गोजा बिसोरो दा बिथांमोनहा बै समनिफ्रायनो गोबां माखासे जातिनि बर' हारिनि खैदां खैफोद एबसु पिटिसि आन्दलन जाबोनायनिफ्रायनो दिनै हारियाव गोबां खैदां खैफोद अलगदजों दिनै मोगा मोगि जाबोनांबाय दा बिथांमोन दैदेनगिरिफ्रा दिनै बै समनिफ्रायनो जुदि हारियाव नांथाबनानै जातिनि सिन्था खालामनानैब्लाबो खामानि जुदि मावबोआमोनब्ला दिनैसिम बर' हारिया नैबे पजासिम फैनांगौआबो बे एकदमबारे पसिबल नंखाथारामोन दा गतिके जों बयनोबो सुजुग होनांगोन बयखौबो स्कप होनांगोन दा दिनै नोंथांमोननि मोन्दांथि आरो आंनि मोन्दांथियाबो बेनोखि दिनै अनजालि दैमारि मेमआ माने फिल खालामदोंखि माने बिपिएफआवहाय खामानि जाथावना नंला जायनि फलाव बेबो दिनै रिजाइनेसन होनानै हयथ' बियो बिजेपिआव जइन जागोन हयथ' बियो इउपिपिएलआव जइन जागोन बा हयथ' बियो गोदानै जेनाखि दाजानो थांगासिनो दं पलिटिकेल पार्टि हयथ' बाहाय जगदान जानो हागौ मानोना खाथियाव इलेक्सन फैगासिनो दङ सेप्तेम्बर जानाय लोगो लोगोनो दैज्लां जोबनानै बिहु जोबनानै दैज्लां जोबनानै माइ गायखांजोबनानै आरो फुजा बाथि जोबस्रांजोबनानै दिनै बे मोनसे माने इलेक्सना बिसायख'थिया फैगासिनो दं बिटिसिआवहाय दा गतिके बिनि सिगां बिथांमोनहाबो दा जुदि गोदान राजखान्थिखौ दामारोब्ला न' डाउट दामारोब्ला बिथांमोनहाबो दानांगोन सेन्ट्रेल फरा जानांगोन डिस्ट्रिक्ट फरा जानांगोन आनसलिक फरा जानांगोन ना आरो फिल्डखौ खालामनांगौनि बाथ्रा फैगोन बिथांमोनहाबो दा गतिके न' डाउट जेखि जाया मानो जेब्लानाखि डक्टर अनजालि दैमारि मेमआ बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जायाव जइन जाया जों रोखा मोनसे बुंनो हायाखि बियो बिजेपिआव जइन जागोन बियो इउपिपिएलआव जइन जागोन बा बियो गोदान राजखान्थि हान्जायाव जइन जागोन जों बेखौ बुंनो हाया गतिके जों बयनोबो सुजुग आरो सुबिदाखौ हो बिथांमोननि मोन्दांथिफोरखौ बिथांमोननि बयखौबो माने मावनो थाखाय सुजुग हो नङा होमबा बिथांमोन जाय जेरै मादै मावो बे माने रायजो राजाफोरनि अननाय मोनगोन रायजो राजाफोरनि आशीर्बाद मोनगोन रायजो राजाफोरनि हेल्प मोनगोन मोजां मावोब्ला मोजां रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनगोन आरो जुदि गाज्रि मावोब्ला फाथो अनसायनाय मोनगोन नङा होमबा दा बे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव आं होबाय मानोना रायजो राजाफ्रा एकदमबारे बिसासाव दं कि बियो हयथ' दाजानो गोनां जेनाखि पलिटिकेल पार्टियाव जइन जागोन आरो नङाब्ला हयथ' बिथाङा बिजेपि आरो नङाबा इउपिपिएलआव जइन जागोन आरोखि बे बाथ्राखौ मोनदांदों आरोखि स' बेखिनि आपडेटखौ आं नोंथांमोननि गेजेराव होनाय जाबाय आरोखि थेंक इउ